मानगोनां इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथांमोननि दैदेननायाव जोंनो माखासे सोमावसारनो थाखाय खाबु होआखैमोन। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बर' फरायसा आफादनिफ्राय जे बड'फानि मुसुखाखौ बुख्रु बुसि खालामनायनि हेंथायै दिनै मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ नुलांनो मोनगोन। आरो बर' फरायसा आफाद होनोब्ला जोंहा गोदानै दाजानाय बा गोदानै जोनोम मोननाय बनसु, बे बनसुआबो जोंनिनो बर' हारिनि मोनसे आफाद नङा होनब्ला, आरो बर' हारिखौ रैखाथि होग्रा मोनसे आफाद। दा नैबे बनसुनिफ्राय दिनै खेंफोरथि होफैदों आरो बाथ्रा बुंफैदों जाय सुबुङा जोंनि बर' हारिनि बिफा जायखौ जोङो बड'फा, बे बड'फानि मुसुखाखौ बुख्रु बुसि खालामनायनि हेंथायैनो दिनै बिथांमोना प्रेस मिट खालामदों आरो बनसु आफादनिफ्राय डिक्लार खालामनानै होदों आरो रोखा रोखा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना नायलांदो। जों आसा खालामदों बे जोंहा थांनाय समावहाय बे जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा जे बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ लानानै जे जोंहा मोनसे थांखि बादियै जोनोम मोननायनि उनावहाय जे जोङो दिनै बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जे आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय जे सोमावसारनायावहाय थांनाय 5 बोसोरावहाय मानगोनां इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथांमोननि दैदेननायाव जे जोंनो माखासे सोमावसारनो थाखाय खाबु होआखैमोन। जे जोंनि सोमावसारनायखौ बिथांमोना पुलिस प्रशासननि गेजेरजों, डेपुटि कमिशनारनि गेजेरजों, माखासे एएमस एमएलए फोरनि गेजेरजों दि होबथादोंमोन सोलो आरो बोलो खालामनानै, जाहाथे बैफोरबायदि जिनिसा एबारनि जि 5 बोसोरनि मानगोनां महिलारि बिथांनि दैदेननाय जि बिटिसि सरकाराव जाहाथे जाया, बेखौ जोंनि बर' माहारि फरायसाफोरा जों गुरैनो खावलायहरनाय थाबाय। जिहेतु जोंहा भारत हादरावहाय गणतान्त्रिक देशआवहाय डेम'क्रेसियावहाय बयहाबो जोंनि दाबिनाय, जोंनि मोननांगौ माखासे दाबिफोरखौ जोंहा दाबिनो हानाय मोन्थाय दङ। गतिके जों आसा खालामदों थांनाय 5 बोसोर मानगोनां प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार बादे जाहाथे जोंनि दानि बिटिसि सरकार जानो थांगासिनो बे मानगोनां महिलारि सारनि दैदेननायाव जाहाथे बैफोर जिनिसा जोंनि गेजेराव जाया आरो मोनफ्रोमबो बिथिङावहाय जोंनि रायजो राजा बिथांमोना जि सरकार दानो थाखाय जि दैथायहरबाय, बै मोनसे आसा आरो बरसाया दिनै मोगथां महर मोनगोन। आरो मोनफ्रोमबो जोंनि 5 बोसोरनि गेजेराव जोंनि इयुथ्सफ्रा, जोंनि बिजनेस बिथांमोना जेरै मावनानै जोंनि ओनसोलखौ जोंनि ओनसोलावहाय सुबिदा मोनो, बेयावबो जों मानगोनां दानि फैबाय थानाय गभर्नमेन्टनिसिम जों रिक्वेस्ट खालामनाय थाबाय। आरो फैबाय थानाय समावहाय जोंहा दिनै मोनफ्रोमबो जे जोंनि गोहो आरो बोलो जाय 5 बोसोरनि गेजेराव जोंना गोमानानै थांबायमोन, बेफोरखौ जों मोनफिननानै जोङो बिखाफोर दाननानै जोंनि बिटिसि 6 शेड्युलावहाय जोंनि जि भारतनि संबिधान बादि जे जोंहा मोन्थाय मोननांगौ, बे मोन्थायखौ लानानै जाहाथे जोङो सामलायलांनो हायो, बेखौनो आङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय। फरायसा आफादा जि थांनाय समावहाय जोंहा मुसलपुर हालामावहाय जि जोंनि मानगोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव जे गाज्रि बेसाद सारनानै गालांदों, दा बेवहाय जोंनि बर' माहारि फरायसा आफादा बर' हारिनि थामोनथा रैखाथि एबा बर' हारिनि जि देरसिन सिमां जायखौ जाफुंसार होनो जाय बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनै जाथिनि थाखाय नांबोदोंमोन, दा बेवहाय बर' माहारि फरायसा आफादा जों दुखु मोननाय फोरमायदों। आरो जाय बिथांमोना बेवहाय इनभल्भ जानानै दं एबा जड़ित जानानै दं, बिथांमोनखौ थाबैनो जे आयेननि बेबस्था बादे बिथांमोनखौ साजा होनांगौ। आरो बिथांमोनखौ जोङो खावलायदों जाहाथे फैबाय थानाय समाव बे जोंनि बिटिसि ओनसोलावहाय गावजों गाव एना-एनि जानायखौ जोङो गोजानाव थानाया जों मोजां। आरो जाय जोंहा जोंनि ओनसोलावहाय बे जों राजखान्थि हाबाफारिनि थाखाय गावजों गाव एना-एनि जानायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। मानो होनोब्ला जोङो राजखान्थिया दिनै दं गाबोन गैया, बे टेम्परारि। नाथाय जोंनि जि रिलेशनशिप, जोंनि जि मानसि हिसाबै बिदा फंबाय, जाथि खुरमा ओनसोलनि जि सोमोन्दो, बेफोरो जोंनि सामाजिक समाजाव बे गोनांथि थायो। बेनि थाखायनो जोङो राजनितिक माबाखौ लानानै, जेननाय आरो देरहानायखौ लानानै जाहाथे गावजों गाव पलिसि खालामलायनानै जे दाङाबाजि मिसआन्डारस्टेन्डिं
बेफोरो जोंनि गेजेराव जानायखौ जों लुबैया। बेखायनो जों बर' माहारि फरायसा आफादा बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे फैबाय थानाय समाव जे जोंना राजनितिक जि सम दं फैबायमोन बे गावजों गाव एना एनि जानाय बे समाबो जोब्बाय, इलेक्शना जोबनानै थांबाय। दा बयहाबो गाव गावनि थांखिखौ होसोनायाव एबा गाव गावनि जे मावनांगौ खामानियाव जे जोंहा मावनांगौ बेफोरखौ नोजोर होफिननाय जि सम फैफिनबाय। बेनि थाखायनो जोङो गावबागाव जि खामानि दं बेखौ मावनाया मोजां, जाहाथे जोङो बैफोरनिफ्राय जेंना जेंसि एना एनिनिफ्राय जों साफ्रोमबो जोंनि रायजो राजा नोंथांमोनहा जाहाथे बुजिलायनायनि गेजेरजों जोङो खौसेयैनो मिलायनानै फैबाय थानाय समाव ज'यैनो जोंनि समाजनि हारिनि आरो ओनसोलनि खामानि मावलांनो थाखाय आं गुरैयैनो खावलायहरनाय थाबाय। अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थार नुखाबाय, खोनाखाबाय, बुजिखाबाय नङा होनब्ला? दिनै बनसुनिफ्राय जाय बड'फानि मुसुखाखौ बुख्रुब बुसि खालामदोंमोन बिनि हेंथायै मा बाथ्रा बुंदों आरो क्लियारि मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना थारैनो नुनानै बुजिखाबाय। दा बेनि बेलायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थारैनो नोंथांमोननि बायदिब्ला जोंनि बर' हारिनि बिफा बड'फानि मुसुखाखौ बुख्रुब बुसि खालामनायनि दायनिगिरिखौ जोङो साजा होनांगौ ना होनाङा नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।